खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायना सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गावस्राथाय आखुजों बर'नि माहारियारि आफाद एबसुखौ माब्लाबाबो फोजोबस्रांनो हाया बुंदों खनिन्द्र बसुमतारी। गान्धी नखरखौ सावरायनो हाया होनना साननायखौ सोलायनांगौ। BSFनि गुलियाव बांलादेशनि मोसौ फालांगिनि जिउ खहा। असम साहित्य सभाया डिजिटेलाइज जाबाय। मेथाइ खन्थाइनि उनाव बे खेबाव भुपेन बरानि हिन्दीआ सावरायजादों। बिजनियाव थाखोमानानै थाफैनाय दिल्लीनि साथाम सिखावखौ दिल्ली पुलिसआ हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बासबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै दखरानि बेन्दोंआव थानाय मेलेमजिबिफोरखौ लानानै मोनसे सावराय मेल खुङो। बे मेलेमजिबिफोरनि मेलखौ बेखेवनानै होयो क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिया। मेलेमजिबिफोरनि सावराय मेलाव गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लाहैयो मेरे एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारीया। खनिन्द्र बसुमतारीया सावराय मेलाव गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै 1988 मायथाइनि बासबारि कनफारेन्सनि गेजेरजों बड'फाया जेब्ला आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनायनि बाथ्राखौ फोसावजेनदोंमोन बै समावबो एबसुखौ सानैसो सुबुङाल' बायदिसिना गाज्रि बांसावनानै एबसुखौ गावस्रा होदोंमोनब्लाबो गावस्रानाय आफादा गोलाव सम थावरिनो हाबोआसै होननानै रायजोफोरनो फोरमायो। बासबारि काजिगाव ओनसोला बर'नि जारिमिनाव बर' हारिखौ गेरेमसा बर' माहारि महरै दाजेननायनि बिदिन्थिबो होननानै बासबारि कनफारेन्सआव लानाय थांखिनिफ्राय एबसुआ माब्लाबाबो दोरोदाखै आरो इयुनावबो दोरोदनायनि बाथ्रा गैया होननानै गावस्राथाय आखुजों बर'नि माहारियारि आफाद एबसुखौ माब्लाबाबो फोजोबस्रांनो हाया होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों रोखायै बुंथियो। बे मेलावनो बुंथिगिरि महरै बाहागो लाबावो मिरु एबसुनि बुंथिगिरि जनक उजिरा। बे हाबाफारियाव मिरु एबसुनिफ्राय नेहाथारि मुस्रि निजोम बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि अबिद नार्जारिजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोर, पर्बतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अम्बिकागिरि हाज'वारि, पर्बतजरा बर' समाजनि आफादगिरि जगदीश ब्रह्म, पर्बतजरा जिल्ला ट्राइबेल संघनि लेङाइ आफादगिरिजों लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबिफोर, फोरोंगिरिफोर आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा बाहागो लायो। गान्धी नखरनि सायाव सावरायनो हाया होनना साननायखौनो सोलायनांगौ। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया राहुल गान्धीनि सायाव अजद गोनां बानबुंथि होनायनि बागै तेलेंगानानि गिबि मन्थ्रि के. चन्द्रशेखर रावआ रिएक्सन होनायनि उनाव हिमन्त बिश्व शर्मायाबो गावनि रिएक्सनखौ होफिनदों आरो गान्धी नखरनि सायाव सावरायनो हाया होनना साननायखौनो सोलायनांगौ होननानै बुंदों। हिमन्त बिश्व शर्माया बेखौबो बुंदों दि तेलेंगानानि गिबि मन्थ्रि के. चन्द्रशेखर रावआ कंग्रेस दैदेनगिरि राहुल गान्धीनि सायाव आंनि बानबुंथि होनायखौ जोंखांदों आरो खुद्रिदों, नाथाय राहुल गान्धीया रैखाथि जवानफोरनि सायाव होनाय बानबुंथिखौ जेबो सानाखै। आर्मिखौ लाजिफोनांनायनिख्रुइ देरसिन दाय जेबो गैया होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। ओरैहाय गिबि मन्थ्रिया राहुल गान्धीनि सायाव बानबुंथि होनायनि हेंथायै लाइमोन कंग्रेसआ दिनै रायजो नाङै सोमावसारदों। राजीव भवननि मोखाङाव दिनै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै सोमावसारनाया मुसुखा सावो। मानकासार जिल्लानि भारत बांलादेश सिमनायाव सुरां मोसौ फालांगिरिफोरनि हेंथायै BSF बिफाननि अपारेशन। बे अपारेशनाव बांलादेशनि सासे सुरां मोसौ फालांगिरिनि जिउ खहा। मिथिनो हानाय बादिब्ला भारत बांलादेश हादरनां सिमनानि 8-9 नं गेटनि साखाथियाव सुरां मोसौ फालांगिरिफ्रा फेन्सिं तारनि सांजों औवानि क्रेंकनि जोहै आसामनिफ्राय बांलादेशआव मोसौ बारहोफुनाय समावनो BSF जवानफोरा गुलि गावो आरो सासे मोसौ फालांगिरिया जाथायसालियावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुरां मोसौ फालांगिरिफोरखौ बांलादेशनि कुरिग्राम जिल्लानि रौमारि थानानि बेन्दोंआव थानाय हरिण तारा मुंनि थागिबि मुजिबुर रहमाननि फिसाज्ला फरिदुल इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। बे जाथायाव दिनै फुंबिलियाव जादों। रिपर्ट बादिब्ला बे खौरांखौ सुजुनाय समहालागै फरिदुल इस्लामनि गोथै सह'खौ कुकुरमारा गजारि गान्धी खोन्दो सोरखारि देहा फाहामसालियाव लाखिना दोननाय जादों। बबेखानि BSF बिफाना जाथायसालिनिफ्राय मानै मोसौ आरो औवानि गंसे क्रेंक बोखांनो हायो होननानै शिलंआव फोरमायदों। ओरैहाय बे जाथायनि उनाव दक्षिण सालमारा मानकासार जिल्लानि एडिशनेल SP सत्यरन्जन सैकिया आरो BSFनि गोजौ थाखोनि अफिसारफोरा जाथायसालियाव थांना जाथायनि बागै नायबिजिरनो जागायो। इन्टारनेटआव असम साहित्य सभा असम साहित्य सभाया डिजिटेलाइज जाबाय। साहित्य सभा भवनाव दिनै असम साहित्य सभानि डिजिटेल
प्लेटफर्मखौ अफिसियेलि बेखेवबाय। दानिफ्राय इन्टारनेटआवनो मोननो हासिगोन गासैबो असमिया बिजाब आरो सल'बाथाफोरखौ। मिथिनो हानाय बादिब्ला असम साहित्य सभाखौ डिजिटेलाइज खालामनानै वेबसाइट बेखेवबाय। असमिया थुनलाइनि गासैबो गोनांथार आरो बेसेन गोसा बिजाबफोरखौ इन्टारनेटआव मोननो हागोन। असम साहित्य सभाया सल'बाथा आरो गुबुन बिजाबफोरखौबो डिजिटेल खालामनायनि लामायाव। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो असम साहित्य सभानि मोनसे अफिसियेल इउटुब चेनेलबो खुलिनाय जायो। बे इउटुब चेनेलाव साहित्य सभानि खौरांफोर आरो फुथुला मोसाहोनायफोरखौ फोसावगोन होननानै मिथिनो हादों। हेंथा दोलोखौ सावरायनो थांनानै रायजो राजाफोरखौ गावनो गोख्रों सावरायजानो गोनां जादों असम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया। ससियेल मिडियायाव एपिसिसिनि आफादगिरि भुपेन बरानि हिन्दीखौ लानानै सावरायनायनि थासारि सोमजिफुदों। मख'नो गोनांदि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया राहुल गान्धीनि सायाव बानबुंथि होनायनि हेंथायै भुपेन बराया हिन्दी रावजोंनो गावनि रिएक्सन होयो आरो गिबि मन्त्रिखौ गोख्रों रावजों सावरायफिनो। नाथाय बिनि उननिफ्रायनो भुपेन बराया ससियेल मिडियायाव उल्थायै सावरायजानो गोनां जादों। ओरैहाय खुंथाय गोहोआव थानाय दैदेनगिरिफोराबो भुपेन बराखौ सावरायनायनि खाबुखौ नागाराखै। बेनि सायाव मन्त्रि पीयूष हाजरिकाया बुंदों दि भुपेन बरानि हेंथायै गोबाङानो ससियेल मिडियायाव लिरदों आरो बेनो बिनि मानदान्दा। बबेखानि भुपेन बरानि दैदेनगिरिखौ बयबो पम्पु होननानै मिथियो आरो बे खेबाव भुपेन बराया 2 नं पाम्पु जागोन होननानै बिजेपि दैदेनगिरि आरो एमएलए जयन्त मल्ल बरुवाया बुंदों। ओरैहाय कंग्रेस दैदेनगिरि भुपेन बराखौ हिन्दी सोलोंनो खावलायदों एमएलए दिगन्त कलिताया। चिरां जिल्लानि बिजनी थानानि बेन्दोंआव माथियापारा गामिनि मोनसे नखराव दिल्ली आम्बेडकार नोगोरनि 3 दायनिगिरिया थाखोमानानै थाफैनाय समाव दिल्ली पुलिसआ सन्धानानै थोंजोङै हमफैदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा फारियै अभिषेक एबा पला, तुषार एबा बादशाह आरो इसु होननानै दिल्लीनि पुलिसआ सिनायथि होदों। सनिबारखालि बिजनी थानानि पुलिसनि हेफाजाबाव दिल्ली पुलिसनि साबा पुलिसआ बिजनी माथियापारा गामिनि मोनसे नखरनिफ्राय 3 दायनिगिरिखौ हमफैदों। दिल्ली पुलिसआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला अभिषेक एबा भालेआ सासे मानसि बुथारग्रा एबा मानसि बुथारनायजों लोब्बा दं आरो बिसोरनि हेंथायै कर्टनि वारेन्ट दं। आथिखालाव बिसोरनि हेंथायै खोला दिल्लीनि आम्बेडकार पुलिस थानायाव बिसोरनि हेंथायै केस रेजिस्टारबो जानानै दंखायोमोन। नाथाय बिसोर थांनाय 25 जानुवारिनिफ्रायनो दिल्लीनिफ्राय खारखोमानानै बिजनी माथियापारा गामिनि मोनसे नखराव आश्रय लानानै दङमोन। बिसोर 3 दायनिगिरिमोनहा गावबा गावनि फन नाम्बारफोरखौ दोनखोमानानै गुबुन नम्बरजों वाट्सएप आरो इन्स्टाग्राम बाहायदोंमोन। नाथाय दिल्ली पुलिसआ आईपीडीआरनि मददजों बिजनी टावार लकेशनखौ ट्रेस खालामनानै हमदों। बिजनी पुलिस आरो जायगानि रायजो राजाया थोजासे मदद खालामदों होननानै दिल्ली पुलिसआ बयखौबो साबायखर बावलांदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।